खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ एसटिनि थामोनथाखौ लानानै सोमावसारनायनि जाहोनाव बर' फरायसाफोरा क'क्राझाराव थानाय BTC सेक्रेटारियेटआव गाग्लोबदों। गरिमा मारिया देसि जातीय परिषदआ OBCनि थाथाय आरो हानि मोनथाय दाबिनानै सोमावसारदों। एसटिनि गनायथि होनाया मिरुनियाव दं। देबब्रत शइकियाआ आसाम केबिनेटनि थांखिनि सायाव सोंथि दैखांदों। गुवाहाटीआव आयेन बेरेखा APK लिंक बाहायनानै साइबार थगायनायनि दायाव सा6 सुबुंखौ खायो। आसामनि मोन 6 हारिफोरनो एसटिनि थामोनथानि सायाव मावदांसायारि रिपर्ट जथुम्मायाव गथायनाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ एसटिनि थामोनथाखौ लानानै सोमावसारनायनि जाहोनाव बर' फरायसाफोरा क'क्राझाराव थानाय BTC सेक्रेटारियेटआव गाग्लोबदों। मोन 6 हारिफोरखौ एसटि मानदान्दा होनायनि सायाव क'क्राझाराव गोबां फरायसाफोरा सोमावसारदों। रोजा रोजा रागा जोंनाय बर' फरायसाफोरा क'क्राझारनि लामायाव ओंखारनानै नोगोरमायाव नुनो मोननाय बयनिख्रुइबो गिदिरसिन सोमावसारनाय। फरायसाफोरा मोन 6 गोदान हारिफोरनो अनुसूचित जनजाति एसटिनि गनायथि होनायनि सरकारनि थिरांथानि बेरेखायै सोमावसारगासिनो दं। बे गेदेर हानजा सुरनाया देबरगावनि रंगलिखाथायाव थानाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय जागायनानै बड'फा नगराव थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल BTC सेक्रेटारियेटसिम आवगायलाङो। फरायसाफोरा बुङो दि सरकारनि बे खामानिया बर'फोरबायदि थाखानाय ट्राइबेल हानजाफोरनो सिगांनिफ्राय होनाय मोनथाय आरो जर'खा रैखाथि होनायखौ खहा खालामगोन। गोख्रों नाख्रेबजों सोमावसारगिरिफोरा देबरगाव आरो जेडि रडजों थांनायसै। बिथांमोनहा बिटिआरनि दैदेनगिरि आरो हादोरसा सरकार मोन्नैखौबो नोजोर होदों। बिटिआरनि गाहाय हाग्रामा महिलारि प्रमद बर', आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मा, सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु आरो MLA बायदि सुबुंफोरनि सायाव सावरायनाय जादों। सानसेयावनो खोनानाय सरासनस्रा स्लगानफोरा जाबाय हाग्रामा महिलारि गो बेक, प्रमद बर' गो बेक, केन्सेल एसटि स्टेटास फर 6 कमिउनिटिज, उइ वान्ट जास्टिस। थासारिफोरा गिख्रंथाव जादोंमोन जेब्ला सोमावसारगिरिफोरा BTC सेक्रेटारियेटनि गाहाय दरजाखौ सिफायनानै बिल्डिंआव हाबदोंमोन। कामान्ड' आरो दाङाबाजिनि पुलिसफोराबो बे गेदेर सुबुं थुबुरखौ होबथानो हायाखै। दान्दिसे उनावनो आरोबाव रोजा रोजा फरायसाफोरा बाहागो लाहैयो। सेक्रेटारियेटनि सोरगिदिं थानाय ओनसोला सोमावसारगिरिफोरनि लैथोआव सोलायदों। गोबां सुबुंफोरा हायाव जिरायनानै स्लगान होबोबाय थादों आरो दाबि खालामदों दि सरकारा मोन 6 हारिफोरनो एसटिनि मान होनायनि मावथांखिखौ थाबैनो बोखारनांगौ होनना। मोनाबिलि समसिम क'क्राझार सोहोराव दुंहाव थासारि दंमोन, जेरावबो गोबां बिबांनि पुलिस फर्स थिसनदोंमोन। बे सोमावसारनायनि सायाव दासिम BTC खुंथाय एबा आसाम सरकारा जेबो बिबुंथि होआखै। सोमावसारनाया गोख्रोङै बांबोगासिनो दं आरो बे सोमावसारनायाव बयखौबो बाहागो लानो थाखाय खावलायनाय थाबाय। नैथि खौराङाव दङ गरिया मारिया देसि जातीय परिषदआ OBCनि थाथाय आरो हानि मोनथाय दाबिनानै सोमावसारदों। गरिया मारिया देसि जातीय परिषदनि धुबरी जिल्ला समिति गरिया मारिया देसि हारिनि रोजा रोजा सुबुंफोरा सोमावसारदों। सोमावसारगिरिफोरा लोगो जिल्ला मावख'नि मोखाङाव ज' जानानै गोख्रों स्लगान होनानै सरकारा गावसोरनि गुदि दाबिफोरखौ सुफुंनायाव गोबाव सम गोबाव जानायनि सायाव रागा जोंखांदों। बिथांमोनहा बुङो दि बेफोर दाबिफोरा आसामनि थागिबि सुबुं महरै बिसोरनि थांना थानाय, सिनायथि आरो मान सन्माननि थाखाय जोबोद गोनां। परिषदआ मोन 5 गाहाय दाबिफोर दैखांदों। गिबियाव दङ देसि हारिनि थाखाय थाबैनो OBC गुबुन गोग्लैसोनाय थाखोनि थामान होनाय, जाहाथे बिसोर साख्रि आरो सोलोंथायाव रिजार्भेसन मोननो हायो। नैथियाव दङ गरिया मारिया देसि सुबुं अनजिमानि थार अनजिमा आरो थांना थानायनि थासारिखौ थि खालामनो थाखाय आबुं नायदिंनाय। थामथियाव दङ होखारनाय आरो जायगा सोलायनायखौ होबथानो थाखाय आजै आजौनि हायाव थानाय नखरफोरनि थाखाय हा पाट्टा बिगोमानि फोरमानलाइफोर। ब्रैथियाव दङ हारिनि थाखाय अनसाय बिथांखि लानो आरो मावफुंनो थाखाय आलादा देसि जौगाखां गौथुम दानाय। बाथियाव दङ गोबां हारिनि सोद्रोमाफोरनि भट होनाय आरो नोगोरारिनि मोनथायखौ सेख'नानै लानाय डिप भटार, सन्देह गोनां भटार थाथायखौ बोखारनाय।
परिषदनि आफादगिरि अफजलुर रेहमाना सुबुं थुबुरमाखौ बुङो दि जों बे हादोरनि गुबै थागिरि, थेवबो जोंनि मोनथाय, जोंनि हा आरो जोंनि सिनायथिखौबो अरायबो सोंथि खालामनाय जायो। जों खालि संबिजिदारि मोनथायखौल' लुबैयो, जायखौ साफ्रोमबो नोगोरारिया मोननांगौ दं। बे हेंथा दिन्थिफुंनाया गेदेर, गोजोन आरो मोजाङै साजायनायमोन, नाथाय दिन्थियो दि देसि माहारिया दा बांसिन खौसे आरो गावनि मोनथायनि फारसे सांग्रां जाबाय। दैदेनगिरिफोरा हुमखि होदों दि जुदि आसाम सरकारा थाबैनो राहा लायाब्ला फैबाय थानाय सानफोराव आरोबाव गिदिर सोमावसारनायफोर जागायगोन। धुबुरीनि सुबुंफोरा नोजोर होगासिनो दं दि थागिबि देसि सुबुंफोरनि गोबाव समनिफ्राय थालांनाय दाबिफोरखौ सोरखारा माबादि फिन्नाय होयो बेखौ नायनो थाखाय। थामथि खौरांआव दङ एसटिनि गनायथि होनाया मिरुनियाव दं। देबब्रत शइकियाआ आसाम केबिनेटनि थांखिनि सायाव सोंथि दैखांदों। बेरेखा हान्जानि दैदेनगिरिया आसाम केबिनेटनि एसटि मानदान्दा होनायनि सायाव सोंथि दैखांदों। आसाम सरकारनि गोदानै लानाय थांखिनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिनानै बेरेखा हान्जानि दैदेनगिरि देबब्रत शइकिया बिथाङा बुङो दि मोनद' हारिफोरखौ शेड्युल ट्राइब एसटिनि थाथाय होनायनि जोबथा थिरांथाया खालि मिरु सरकारनि आखायाव दं, हादोरसा केबिनेटनि सायाव नङा। कंग्रेसनि सासे गागि दैदेनगिरि शइकिया बिथाङा बावैसो सिगां आसाम केबिनेटआ बैफोर हारिफोरखौ एसटिनि मानदान्दा होनायनि थाखाय मोनसे रिपर्टखौ गनायथि होनायनि सायाव सोंथि खालामदों। बिथाङा बुङो दि बे आयदानि सायाव हादोरारि थाखोआव गोबां बोसोरनिफ्रायनो दान्थे-बिदान्थे जाबोगासिनो दं। सिगांनि नाजानायनि उनावबो जेबो मोगथां दावगानाय जायाखै। जारिमिनखौ गोसोखांनानै शइकिया बिथाङा बुङो दि 1996 मायथाइयाव मोनसे सर्वदलीय कमिटिआ आसामाव लोगो हमदोंमोन आरो बेयाव लोब्बा थानाय साफ्रोमबो सुबुंफोरजों रायज्लायदोंमोन, जायफोरा एसटिनि मानदान्दा नागिरदों आरो जायफोरा बेखौ हेंथा होयो। कमिटिनि रिपर्टआ मोनद' हारिफोरनि थाखायल' नङा, नाथाय हाजो आरो सिंफ' हानजाफोरखौबो एसटि मानदान्दा होनायाव हेफाजाब होदों। बेयो बर'फोर बायदि थाखानाय एसटि हारिफोरनि मोनथाय आरो साख्रिनि रिजार्भेशनखौ रैखाथि होनो थाखाय राहा लानो थांखि लायो। शइकियानि बिबुंथिआ केबिनेटनि थिरांथाखौ लानानै दुंहाव थासारि सोमजिनायनि गेजेरावनो फैदों, जेराव क'क्राझार बायदि जायगाफोराव हेंथा सोमावसारगासिनो दं, जेराव बर' फरायसाफोरा गिदों दि बेयो बिसोरनि रैखाथिखौ लोरबां खालामगोन। बेरेखा दोलोनि दैदेनगिरिनि बिबुंथिआ गोलाव समनि राजखान्थियारि जुजिनायखौ दिन्थियो आरो हादोरसा सोरखारखौ सिम्बलिक खामानि मावनायनि अनगायै मिरुखौ नारसिननायाव गोसो होनो खावलायो। जेरै जेरै बाथ्रा दान्थेलायनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जायो, बेनि सायाव जेबो फिनजाथाय होनो थाखाय गोदान दिल्लीनि फारसे नोजोर होगासिनो दं। फारसेथिं फारनैथिंबो थानाय हारिफोरा गावसोरनि इयुननि सायाव रोखा जानायखौ नेगासिनो दं। ब्रैथि खौरांआव दङ गुवाहाटीआव आयेन बेरेखा एपिके लिंक बाहायनानै साइबार थगायनायनि दायाव सा 6 सुबुंखौ खायो। गुवाहाटी पुलिसआ 29 नबेम्बर 2025 आव आयेन बेरेखा एपिके लिंक बाहायनानै साइबार थगायनाय अपारेसन खालामनानै बेंक एकाउन्टनि गेजेरजों भुगिनांनाय सुबुंफोरनि रांखौ दैथायहरनायनि दायाव सा 6 सुबुंफोरखौ खायो। दायनिगिरिफोर आसामनि क'क्राझारनि 30 बोसोर बैसोनि सौरभ पल आरो 27 बोसोर बैसोनि शुभम पल आरो सोनाब बेंगलनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय 23 बोसोर बैसोनि उत्स दास, 25 बोसोर बैसोनि सचिन साइबिया, 19 बोसोर बैसोनि सैकेत सरकार, 37 बोसोर बैसोनि उमेश कुमार साहानिखौ लेनदेनखौ मावफुंनो थाखाय सोहोराव फैनानै हमनाय जायो। सोंनाय फिननायनि समाव हानजाया बेंकिं सिकिउरिटिखौ बाइपास खालामनो थाखाय गनायथि गैयै एपिके फाइलफोरखौ बाहायनायखौ सिमान लायो। पुलिसआ गंस्नि मबाइल फन आरो बन्धन बेंकनि कारेन्ट एकाउन्ट चेक बुकखौ जब्द खालामो। मोनसे गिदिर इन्टारस्टेट सिन्डिकेटनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो थानायनि जाहोनाव दायनिगिरिफोरखौ आरोबाव सोंनाय फिननायनि थाखाय दिसपुर पुलिस थानासिम लाबोनाय जादों। बिबानगिरिफोरा फिन खेबसेबाव नोगोरारिफोरखौ अफिसियेल गलाफोरनिफ्राय एप्स डाउनल'ड खालामनो आरो सन्देह गोनां लिंकफोरनिफ्राय गोजानाव थानो सांग्रांथि होदों। बाथि खौरांआव दङ आसामनि मोनद' हारिफोरनो एसटिनि थामोनथानि सायाव मावदांसायारि रिपर्ट जथुम्मायाव गथायनाय। 29 नबेम्बर 2025 खालि आसाम आफादनि गोजां बोथोरनि जथुम्मानि जोबथा सानखालि साथाम सोद्रोमा गोनां मन्थ्रि हानजा जिअ'एमनि मोनसे इन्टारिम रिपर्ट गथायनाय जादों।
जेराव मोन' हारिफोर फारियै आहम, चुटिया, मरान, मटक, कच राजबंशी आरो साहा ट्राइब आदिबासिफोरखौ अनुसूचित जनजाति (एसटि) नि थामोनथाखौ सुबुरुन होनाय जादों। जिअ'एमनि मासिगिरि ट्राइबेल एफायार्स प्लेन्स मन्थ्रि रनज पेगुआ होनाय रिपर्टआव थाखानाय ट्राइबेल रिजार्भेशनफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोदान मोनथाम थाखोनि एसटि थाखो राननायनि थांखि लानाय जादों। बेयो आहम, चुटिया, साहा हारिसाफोर आरो बोखावजायै गवालपारा जिल्लाखौ नागारनानै कच राजबंशीनि थाखाय मोनसे गोदान एसटि हायेन थाखो सोरजिनो सुबुरुन होयो। मरान, मटक आरो कच राजबंशी एसटि हायेनाव ज' जागोन, जुदि दानि हायेन हारिसाफोरनिफ्राय जेबो हेंथा गैयाब्ला। आयेन आफादनि दैदेनगिरि आरो जिअ'एमनि सोद्रोमाफोरनो सिमा गोनां सिल-बंड कपिफोरखौ रानना होनाय जादों। बेरेखा दोलोफोरा थाबैनो सावरायनो खावलायो, नाथाय बुंथिगिरि अजय कुमार भुयाना बेखौ दोनथ'दों। बे थिरांथानि थांखिया ओनसोलाव सोलिबाय थानाय हारियारि दाङाबाजिनि गेजेराव खथा खमायनाय गैयाजासे गोबाव समनिफ्रायनो सोलिबोनाय दाबिफोरखौ सुफुंनाय। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।